गाइस खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ जों बरायबाय लोगोफोर जोंहा दिनै माइ गायदो आरोना खोथियाबो फुदो खोथिया फुग्रोदो आरोना ओमफ्राय आं दायो आंबो बेयावहायनो थांनो ओंखारदो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजों आं दिनै माइ गायनाय फुनाय बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामगोन आरोना आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो नायलांगोन जोबजासिम ओमफ्राय आं दायो बेयावनो थांनो ओंखारदो दायो खोथिया फुग्रोगोन आरोना ओमफ्राय दायोहाय बेलासे गायगोन ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना लोगोफोर जोंहानि माइ गायनाय जोंहानि फोथारखौ नायलांदो आरोना दैया रानाखै दाबो एसे आन्थुसनियानो जागोन खोमा खायसे ओमफ्राय खायसे एसे रानबाय आरोना दैयानो मानोबा थाब राना जोंहानिया एसे गोथौ ओमफ्राय आरो मोनसे दंबावो दहायाव गोथौ आरोना दाबो गोथौयैनो दं आरोना आन्थु बारनाय फिनदासटेयानो जागोन गोथौयैनो दं ओमफ्राय बेखौबो गायखांनानै उनाव जुदि सान्दुङा दुंबाय थाबाथाय रानहैनो हानाय आरोना एसे थेवबो जोंहा बेयावहाय दहायाव आन्थुसनियानो जाखायो आरोना एसे बारबावोसो इयावनो गायनांगौ जायो आरोना दैया राना आरो रानहैया जेब्ला माइ हानो सम जायो बेयावसो पुरा रानहैयो आरोना माइ हानाय टाइमावसो नङाबा दैयानो राननो नागिरा आरो अखा हादेरबाय थाबाथ' दैया रानखाया आरोना लोगोफोर जेबो दियानो जादोंला ओमफ्राय दायो दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आं दा नै फोथाराव थांसै गरमखा आरोना बोथोरा दिनैबो सान्दुं गैया थेवबो जोनो गरम आरोना ओंखायनो आं दै लाखाबाय ओमफ्राय गय बेथ' खायद'थाखा बेसो सिगां आरोना थांहोलांसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो ओमफ्राय दायोथ' आं भिडिअखौ लानो हानाय नङा हमग्राबो गैखाया नालाय आंबो खोथियासो फुखागोन ओमफ्राय दा उनावहाय सालांब्लाथाय जुदि मानसि मोनोब्लाथाय देखायसिगोन आरोना नै लोगोफोर बेयावनो गायगोन आरोना बे दैयाव निफ्राय गायगोन नै दैयानो गोथौयैनो दङ आरोना रानाखै बेखिनिया हा बुरजा दैया बेलेगफोरा नै गायजोब्बाय बिसोरनिया मालाय एसे बारा गोथौद्रायबो नङा जोंहानि खिनियानो ससेया एसे गोथौसिन आरोना आथिंबो गायबाय ओमफ्राय नै जोंहानियाल'सो दं बेखिनियाव सिद्दा दायो खोथिया फुहैग्रोगोन आरोना ओमफ्रायसो गायफैगोन खोथिया फुगासिनो फुग्राफोरा ओमफ्राय आं माने फिसालाखौ दोनफैग्रोदो बिफादो थिनायनाय खेबसे माइ गायग्रा नै खोथिया थिलियाव मोनफैबाय जोंहानि खोथिया नै गाहाय जादों बेखिनिया बिथिं गोजौ मानु साइज लाबो खोथिया रोगाखानांसिगोनसो हालेवखांबाय दा बेलासे गायगोन नामा ना फुखाना लानानै गाबोन फुखाना लादो गाबोन गायदो दायो फुखाजोबनानै नङाबा आरो गायलाय फुलाय दिगदार जायो खेबसेनो दिनै फुखानोसै ओमफ्राय गाबोन फुंनिफ्राय धाम धुम गायनोसै ना जि मोजां नुखायो नै दोन नै इथिंबो खासे फुदो एसा बेलेग खोथिया जि आराम नुदो कालारिं गोथां खोथिया गाय जादों आरोना मा होनो बंगबन्धु आंथि फैदो आंबो फुनोसै आं भिडिअस लानो फैदो फुनोसैलै आंबो माबा रायजागोनसो नै लोगोफोर खोथिया फुबाय खोथिया फुनालाय गाज्रि नङा आरोना मोजाङानो बेनिफ्राय एसे गाहाय जाबाय आरोना ओमफ्राय मबाइल लाग्रा मोनबाय नै आंहा साहा लाबोबाय माने ओमफ्राय जोङो दायोहाय साहा लोंनोसै आरोना नै
नै लोगोफोर खोथिया फोथार जा समायना नुखायो आरोना एकदम गोथांनो एकदम समायना नै जोंहा सा लोंनोसै साजोंहाय मा जाग्रा लाबोदों नायदो सा लोंनो मा बुं मा लाबोदों नायनि बोरो मा लाबोदों मेथायाव बे मेथाया सिंग्रा गेदेरखौ Papa. Tidak. Oh, ya apa ini nih? Tahu sekolah apa sih lah? Lah kayak lah. Geligan. Ini atur nih. Apa? Apa sama nih? Setan. Ih, geligan nih. Habis jadi apa nih? Dia nau di sini, di hai. Dia nau. Aku dah lupa. Ang gede kenai nau deh mah pun deh. Oh, ang mana gede sih na? Ada gede dah. Nih. Okasibai. Sa loंसै आरो ना सा लाबोबाय सा सिंग्रा Kalau setan lain. आखाइ मावसिगा Singra. नै सा लोंखांबाय जोंहा फुलायनोसै आरो ना मालायबा फैसा नांगौ फैसा मालिकआनो नोंसो दा गथना फानो हाबोबा थान्दाखायसो नामा नोंसानि गरमाव जाया लोंसा थान्दाखायसो जाम्बा गावा लोङा होनबाय नालाय जाजोब्बाय मिथाइबो साबो लाबो न'जों मोनदों होनबा नों लाबो होफैयो ओमफ्राय सा लोंखांबाय आरो ना ओमफ्राय फुलायनोसै जोंहा Semoga kotor nak ini lagi ni kan.
Tao làm phải nanggu. Labu anda. Đẹp lưng pun neng lại. Dừng sự lưng nè. Chị đẹp lưng pun neng lại. Dừng cứ ra lưng Wow, tem deh ke hadir aku dah. Rencang temen aku. Tem deh ke wow. Ada satu aja buat. Mabam. Bela zaman kayak satu aja buat. Bela zaman kayak satu aja itu sahaja buat. Nggak mau dia. Mau dia ibu punya. Lagau. Itu saja buat semua. Angin dia malik mansin apa ini kan? Yang berdosis, sip lagi saya tahu sip bola ni, ayam kamjan sip. Này lover dọc này đi phía tây lâm đồng. Mau chi cái đạo. Nâng lại buat tu indah tu. Này lover pertanian yang kamjan video ada mana mau hai? Ada yang kamjan hangan thangpingan, hai. Angni dinini video bekiniaनोमोन आरोना ओमफ्राय आं माने दायो लाला आरोना दा बेखिनियानोमोन ओमफ्राय नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर अब्ला आं दिनै भिडिअआ बेखिनियानो नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय